hello लोगोफोर गुड मर्निं होननांसिगोन ओमफ्राय मा जादोंथाय नै लोगोफोर माबा दोरसोन बेरलायबाय दोरसोन एकदम बिदिनो बेरबाय थायो आंना बे मानो थाखाय बेरो खिथालाय सोरबा मिथियो नामा मानसिफ्रा बुङो खिन्थु गोबाङानो मा होनो बे बुस्थुआलायनो सिङाव लोमजाबाय थाबाथाय बेरोनो आरोना लोगोफोर नै दांनायालाय जाबाय थायो आंना बेयो मालाबा बोसोराव खननै खनथामा जाथारो आरो बे बुस्थुआ लोमजानायजों बेरोनो दा बोथोरफ्राबो बोरैबा जागासिनो नालाय सान्दुं गोसा गोसानो ओमफ्राय जियानो जा नै बिथिं बिसोरो सि सुदों नै थिख्ले नाय चेनेलखौ लोगोफोर बेनिखौ फानबाय नालाय जोङो थ' बेसेबाङाव फानखो होनना बुङोबाथाय अरे भाई खिथाबै 10,000 होनखायो 10,000 भिडिअ बानायना जानो होननायखौ हालियानो माइसो गायना जानोसैनो लोगोफोर बियो माइ गायना जानो नागिरदों माइ गायनानै खोथिया फुनानै जायोनो सान्दुं गोसायाव भिडिअ बानायना जानो होननायखौ थैनो थिननाय बायदि मानसिया ओंखायनो चेनेलखौ फानबाय बेनिखौ दा बेसेङाव फानखो होनना बुङोबाथाय खिथागोन नायलांबाय था जोबजासिम ना मा होनो लास्ट जालासिम नाय सुग्रोदो दे बन्दु ना सुग्रोदो दैयालाय मासो जाफैयो माबे गोमो जाजोबखाबाय बे जाला जाजोबखाबाय दैयानो जि लेथ्रा ओमफ्राय बेबो जि लेथ्रा नै दैया बेयावनो सुनो नागिरदों बिसोरो जि लोगोफोर मिथिबायना ओमफ्राय नै हाखरनि दैखौ नाय गोमोखा नै माबायदि जादों दैया दा बेयावनो जि सुनो नागिरदों आरोना बिसोरो ओमफ्राय लोगोफोर सासे फंबाया आंजों वाट्सएपआव मेसेज खालामदोंमोन बेस्रा नांगौ होननानै जेनेबा आं एकाउन्ट नाम्बारखौ एटाच खालामना हरगोन डाइरेक्ट मनिटाइजेसनखौ आं नोंनाव खालामना हरगोन होनना बुंनायाव मा जादों जेनेबा आं हरनो नागिरखाबायमोन आरोना साबसक्राइबाराबो बारा गैखायामोन नालाय 6K ल'सो साबसक्राइबार 4,500आव आं बेरनो हरनो नागिरबायमोन 4,500 4,500 हरनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय मा जादों लोगोफोर दा आं खोनाबाय थादों जायबा चेनेल गोदान खुलियोना चेनेल गोदानखौ ओमफ्राय मनिटाइजेसनखौ जुदि बिनि एडसेन्स गैया नालाय बिनिया जायबा आंनि चेनेलखौ लांगोन एडसेन्स गैयाबाथाय आं बेनि इमेल आइडियावथ' आङो मनिटाइजेसनखौ माबा खालामना हरनांगोन ना चेन्ज खालामना हरखानांगोन ना चेन्ज खालामना हरनायाव होमबानिया रिभिउआव थांफिनो आरोना दा रिभिउआव थांफिननाय लोगो लोगो मोनसे उसुबिदा जायो दानिया माने सप्तानैसोनि उनाव मोनब्रै मोनबासो भिडिअ होखांनायनि उनाव चेनेला डिलिट जानायनि चान्स थायोना आरोना दा दै सिगां जायामोन सिगांनिखौ आं हादों सिगांनिखौथ' बहुत मानसिनाव खालामदों ओमफ्राय दा नैबे सिटुवेसनाव थारमाने चेनेलखौ नोङो फानोबाथाय जेनेबा बा फानाबाबो नोङो बेलेग इमेल आइडियाव जुदि एडसेन्सखौ चेन्ज खालामोबा बे रिभिउआव थांफिनो नालाय रिमनिटाइजेसन जाफिनो चेनेला होमबाने बेयाव थारमाने बे चेनेला थानो नागिरानो आरोना 100आव सोरनियाबा थागोन मोनब्रै मोनबा चेनेल खमसे खम 90%आनो डिलिट जालांनायनि चान्स थायो होननानै बुंदों दा नैबे कारेन्ट सिटुवेसनाव लोगोफोर मिथिबायना दा बेनि थाखायनो आं बे फंबायनो हरजाया मानो होनबा बेनिफ्राय आंबो फैसा लागोन फैसा लानाय लोगो लोगो आरो बेनो आङो मनिटाइजेसनखौ बिनि एडसेन्सआव हरगोन हरनाय लोगो लोगो आरो चेनेला डिलिट जाना होयोबा बेयाबो लस आरो आंबो फैसाखौ हरफिननो गोनां जायोबा आंबो लस नङा होमबा बेनि थाखाय आं बे फंबायनो हरजायासै थ' गाज्रि मोननाङा दै ब्र' आंनाव मेसेज खालामदो नोङो रायज्लायदोंमोनबो आंजों खिन्थु आं बेनि थाखायनो हरजायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो सासे मानसिनो फानदों बे मानसिखौ आङो मोखांखौबो नुवाखै दिनैसिमहालागै आरोना लोगोफोर जेनेबा बरमाथिंजायनि होनदों ओमफ्राय बे मानसिनो कन्टेक्टखौ होदों आंनो बे मानसिनि कन्टेक्टखौ आरोना माबाया होदों बे राहुल होननाय लोगो दङ आंनि बे माबायाव नावकाटा खानाय सिनग्रा नामपेराव खानाय सिनो बियो ओमफ्राय भिडिअ बानायोमोन सिगां गावआबो ओमफ्राय दा मालाय बेयाव इनकामा बारा जानायखाय बेयाव थाबाय बियो ओमफ्राय बे आंनो नाम्बार होदों मोनसे बरमानि आरोना सासे मानसिनि ओमफ्राय बेजों रायज्लायबाय आङो कन्टेक्ट खालामबाय रायज्लायनानै ओमफ्राय बिसोरबो 4,500खौनो होबाय आरोना खिन्थु 5,000 होदोंमोन खोमा ओमफ्राय बे 500 थाखा प्रफिट जादों मानसिया ओमफ्राय 4,500 मोनबाय आरो आङो बेनिफ्राय ओमफ्राय मोननानै दा जेनेबा बेहा एडसेन्स दंखायो नालाय एडसेन्स थाखानायखाय मा जाखो बे मनिटाइजेसन चेनेल नालाय डाइरेक्ट एडसेन्सखौ चेन्ज खालामनोबाथाय नोङो चेन्ज अपसनाव थुनानै डाइरेक्ट इमेल आइडि बेलेग होनाबानो अट'मेटिक बेनियाव जाहैखायो आरोना एडसेन्स थाखानाय नालाय दा आङो बै बेलेगनियावसो एडसेन्स रिभिउ खालामफिननो गोनां जायोबाथाय बेयावसो एसे उसुबिदा जानायनि चान्स थायो ओमफ्राय खिन्थु डाइरेक्ट एडसेन्स थाखायोबा बेयाव ट्रेन्सफार खालामनानै हरनो हायो आरोना लोगोफोर उसुबिदा जाया इसिबां बेनो जियानो जा बेनि थाखायनो आं बै जायबा ब्रादार बेनो आं हरनाय जादियासै बे प्रब्लेमनि थाखायनो मानो होनबा बेयाबो उसुबिदा जानायनि चान्स दङ नालाय ओंखायनो
आरो इनकाम खालामफिननो हायाबा चेनेलावथ' बेहाबो लस जायोबा बोरैबा एसेबाबो दुखु मोनगोन आंखौ नङा होमबा ओंखायनो आं बेनो हरजायासै ओमफ्राय जायबा चेनेल बायदों बिसोरो थारमाने कपिराइट कन्टेन्ट हगारो आरो ना ओंखायनो बिसोरना माने उसुबिदा जानायनि चान्स थाया थाबनो भाइरेल जायो आरो रिभिनिउखौ थाबनो लाबोफिननो हायो थारमाने बिसोरो मनिटाइजेसन जानाय चेनेलाव ओंखायनो बिसोरो लाबाय आरो ना लोगोफोर थ' जियानो जा बेनि थाखायनो आं ब्रादारनो हरजायासै आरो दायो आं फानबाय चेनेलखौ 4500 थाखायाव फानबाय आरो ना थ' बेनो 4500 लोगोफोर थ' बेनो दे लोगोफोर चेनेलखौ फाननायनि प्राइसआ चेनेलखौथ' आं फाननो गोनां खुनु रिजन गैयामोनलै लोगोफोर मिथिबायना ओमफ्राय नै बेनो भिडिअ बानायबानो रागा जोङो बियो लोगोफोर ओंखायनो मोननै चेनेल कभार खालामनो हागौलै आङो मोननै भिडिअखौ कन्टेन्टखौ मा हगारनो जायो बे बानायनानै भिडिअ हगारबाय थायोबानो उसुबिदा गैयामोन आरो ना लोगोफोर खिन्थु बे हगारा नालाय बेनि थाखायनो आरो चेनेला बायसान्स डिमनिटाइज जायोबा आं आथानाबो गरसेबो मोनाबा बिराद लस जायो थारमाने ओंखायनो सिगां आं मोनखांखाबायमोन बे चेनेलजोंलाय मोननायालाय रेभिनिउखौ ओमफ्राय मोनसे एडसेन्सआवनो आङो एड खालामनानै सिगांनो चेनेलखौ बानायखादोंमोन नालाय ओमफ्राय बेयाव मोनसे एडसेन्सआवनो जमा जाहैदों बेनिजों प्लास जानानै हाबदोंमोन एकाउन्टआव आरो ना रिभिनिउआ फैसाया थ' बेबायदि जादोंमोन थ' दा बानायलानो नै मानसिया बाबाय माइ गायनानै खोथिया फुनानैसो जानोसै एबार ओंखायनो दे नों जुदि माइ गायनानै जानो हायोबा खस्थ' खालामनानै जानो हायोबा आरो बेनिफ्राय मोजां खामानि मा दंबावोसै नङा होमबा लोगोफोर आजादि खामानि एसे मनिटाइज जाखानाय चेनेल मेगन निसुनानै मास मोनसेयाव मोनबासो भिडिअ होयोबाबो एसे फैथारो रिभिनिउआ जियानो जा लोगोफोर नोंथांमोनहा मिथिखाबाय जानांगौ बेसेबाङाव फानदों आङो चेनेलखौ बेसेबां मोनखो ओमफ्राय मा रिजननि थाखाय फानदों आरो बै ब्रादारनो आं हरैनि रिजोना बेनो गाज्रि मोननाङा नोंथाङा भिडिअ नायखायो आंनि मिन्थिदों आङो ओंखायसो नोङो बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामदोंमोन आंखौ भिडिअ नायनायनि थाखाय हाब दावराव खालामफैजोब्बाय बिसोरो नै बेयाव फैनानै आं भिडिअ बानायनायावसो थिग्लि थाग्ला नोंसोरखौ दैयाव गारना हरजोबो आंनो एकदम हमनानै ज्रावनो गारहरजोबनांगौ ना मानसिफोरखौ मासे हाल्ला वा नै लेथ्रा दैयाव बिदिनो गोजोमबाय थायो बे खुगायाव सोलायलायो दाख्लैथ' खुगायाव सोलायलायदों बे दैखौनो ओमफ्राय लोमजाखाबायबो ना साननैयावनो मानियालै लोगोफोर मा बुंगोन बेखौबो गोरलैसो डाबल गोरलै बेयाव गोजोमबाय लेथ्रानो दैया दानो बेमार जाबाथाय खेंखायबाय थालायगोन गाब्राबाय थालायगोन थुदो मा दिनलै आइखोमथो बेयावनो दुगैनो होननानै दख'ना लाबोफालायलायोलै नै दख'ना लाना थांनांगौमोन दा थुदो फै लेथ्रा दैयाव गोजोमलाबाय थायो गोदाव सोराव बेमार जाबा दानो बाब्राबलाबायगोन आरो माखासे डिस्टार्ब मेडिकेलाव लांना मुलि लायनो ना मानो नांलायनाय जालाबायनो नागिरो मा जागोन जों दंखलावनो दुगैबानो जायो लोगोफोर प्रब्लेम गैया दंखलावनो आरामसे हायो फैदो जोङै थाबनो लाना थांनांगौ बेखौ नङाबा थब्ल'ना होलायबा बेमार जाबा जालाय नङाना ओइ र' अमा र' जियानो जा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दे लोगोफोर नोंथांमोननो खिथाबाय आं चेनेलखौ बेसेबाङाव फानखो दे